सेल्फि लादों बेयाव मोजां नांदों। बे समाव दङ बावखुंग्रि हाजोआव आरो नुनो मोनदों दिनै फुंबिलि समनिफ्रायनो गोबां लैहोर लैहोर बर' रायजो राजाफोरा नैबे बावखुंग्रि हाजो थिखिनियाव गाखोनाय नुनो मोनदों। बे समाव बावखुंग्रि हाजोआव गाखोग्रा रायजो राजा बिथांमोना गाखोनानै माबायदि मोनखो आरो मा थांखि लानानै गाखोदों माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन बे समाव जिहेथु नोंथांमोना हाजो गाखोबाय माबायदि मोनदों गोसोखौ दिनै? खुलुमबाय। माने जों गलाघाट जिल्लानिफ्राय फैनाय जादों 14 जन दङ गासै। ओमफ्राय फुंनि जोङो 7टा बाजियावनो गाखोनाय जादों। दा गाखोनानै जों मोजाङै मोनबाय आरो जि गाखोनानै नुबाय जोंनि गोदोनि आफा इसोर बोराइ बाथौनि बा शिबनिनो माबा दङ नेरसोन दङ आरो माबा दङ मा होनो बायदिसिना हाखर हाला बायदिसिना खेराइ फोरबो फालिगासिनो दङ। दिनै मोसौ बिहु दिन जोंबो न'खौ गारनानैबाबो जों खस्थ' खालामनानैबाबो बे हाजोआव गाखोफैबाय। गाखोना मोजाङानो मोनबाय आरो मानो होनबा जोङो जि गोसोआव सानना फैदोंमोन आफा इसोर बोराइ बाथौनि नाम लानानै दिनै हादोंबो। जोंनि दिनै 60 बोसोर जानोसै समा अब्लाबो जों गाखोनानै फैफिननो हाबाय आरो जों बेखौनो बुंनानै। दिनै फार्स्ट टाइम ना सिगाङावबो गाखोखांबाय? फार्स्ट टाइम दिनै फार्स्ट टाइम बेनो आरो बुंनाय। नंगौ बिथाङा फार्स्ट टाइम गलाघाट जिल्लानिफ्राय फैनानै बावखुंग्रि हाजो गाखोनो फैदों। आरोबाव सासे दंबावो बिथांनिफ्रायबो मिथिनो नाजागोन माबायदि मोनदों गाखोनानै मा फोरमायगोन? जों गलाघाट जिल्लानिफ्राय फैदों। फैनानै थांनायफोराव जि मेंदों ओमफ्राय ओंखारबोनायाव नङा दा थांनायाव आरो ना ओमफ्राय फैनायाव मोजाङानो नांबाय। मोजाङानो नांदों बेयाव थांनानै जोंनि खेराइ नुबाय आरो बाथौ गायनाय नुबाय बाथौ फुजिनाय नुबाय ओमफ्राय शिब मन्दिर नुबाय ओमफ्राय हाजो गोजौ गाखोनानै मोजां नांदों आरो ना। गाखोदों ओमफ्राय सेल्फि लादों बेयाव मोजां नांदों। बेसेबां समाव गाखोनाय फुंबिलियाव? फुङाव जों 6टानो जायाखैमोन खोमा 7टा जादोंमोन ओमफ्राय 7:30 जों ओंखारबोबाय। थाबनो सहैबाय जों मोजां मोनदों। ओमफ्राय जों 16 जन जों लोगोआ आंदो 14 जन जोंनिया 16 जन फैदों जों हौवा हिन्जाव आरो ना। मोजाङानो नांदों फैनानै मोजाङानो। बिथांमोना थारैनो गलाघाट जिल्लानिफ्राय गोबां गोजाननिफ्राय फैनानै नैबे दिनै संक्रान्ति सानाव बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै जा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनाय गोसोनि साननाय लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय दिनैनि सानाव आर'ज गाबनाय बिथांमोना बावखुंग्रि हाजोआव फैनानै आर'ज गाबफैदों आरो बिथांमोना हाजोआव गाखोनानै गावसोरनि मोन्दांथिखौ फोरमायबाय। आरो गुबुन सासे आरोबाव हाजो गाखोग्रा बावखुंग्रि हाजोआव गाखोनो फैनाय सुबुं बिथांनिफ्रायबो जों मिथिनो नाजागोन बिथाङा हाजो गाखोनानै माबायदि मोनखो आरो मा थांखि लानानै बिथाङा बे दिनै बावखुंग्रि हाजो गाखोनो फैदों। बबेनिफ्राय फैदों? जोङो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों काजलगाव होननायनिफ्राय आरो ना। जोंनि ग्रुपआ 8 जन दं गासै। 8 जनाव जोङो बिदिनो बोसोराव खेबसे फैबाय थाखायो। बिदिनो बोसोराव हागौमानि फैनो नाजानांगौ आरो फैनोबाय आं खनबा जाबाय एबारजों। बेखायनो बोसोराव खेबसेबाबो नाजाथारनांगौ गाखोनो। मानसिनि हेल्थ हार्टफोरखौ टेस्ट खालामनांगौ। मानसिनि हार्टफ्रा जुदि मोजां थायोबा बे हाजोखौ गाखोनो हायो। जुदि हार्टफ्रा फेल जादोंबा बावनो नोङो चेक खालामनो हायो आरो गाखोनो हानाय नङा बे हाजोखौ। हार्ट जुदि फेल जायोबा किडनि फेल जायोबाथ' गाखोनो हाया। बेखायनो गावनि देहाखौ लाखिनो थाखाय एकदम बोसोराव खेबसेबाबो गाखोथारनांगौ हेल्थनि थाखाय। गाखोना ओंखारबाय दा मोजां मोनदों गाखोनानै। आंथ' आधा घन्टायावनो गाखोलांदों बेखायनो मोजां मोनबाय आरो गाखोनानै। बेखायनो बडिफोरखौबो हेल्थ मोजां थायो। आं काजलगावनि मिस्टार बड'लेण्ड काजलगावनि आङो डेड लिफ्टारखा। थारैनो बिथाङा गावनि एक्सपिरियेन्स बेखौ फोरमायथिबाय जे बिथाङाबो हाजो गाखोनायनि गेजेरजों बोसोराव खनसेबाबो नैबे बावखुंग्रि हाजो गाखोनायनि गेजेरजों गावनि देहाखौ राफोद लाखिनांगौनि मोन्दांथिखौ बिथाङा फोरमायथिदों।